दिनै कसुगाव ब्लकनि आन्डाराव 6टा प्रग्राम दङ। 6टायाव मोनसे बै कसुगाव ब्लक अफिसावनो जानानै थांबाय आरो बे लथामारि गामि जयनिंजों लोगोसे जोंना मिटिंबो जाफादों। मथथे दिनैनि दिनाव जिखिनि जों नुनो मोनदों बर'आनो जा आदिबासियानो जा बा मुस्लिमानो जा बेंगलियानो जा राजबंसियानो जा जोंनि दलाव हाजार हाजार जइन जागासिनो दं। मोनसे समाव इउपिपिएलखौ बिसास खालामनानै बिथांमोना इउपिपिएलजों थाफादोंमोन भट होदोंमोन। किन्तु दिनै जेरैबायदि आसा खालामदोंमोन इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' सरकारनिफ्राय राजबंसिबाबो दिनै फैफिनजोबदों, आदिबासिफ्राबो दिनै फैफिनजोबदों, मुस्लिमफ्राबो दिनै फैफिनजोब्बाय। मथथे गासिबो जाथियानो दिनै बिपिएफखौ मदद होनो होननानै हाजार हाजार इउपिपिएलखौ नागारनानै जोंनाव जगदान जागासिनो दं, बेखौ नुनो मोनगासिनो दं। दा बेखौ नायनानै जोंनि बिपिएफ हान्जाया देरहानाया खाथां जानानै दं। 100आव 100% बिपिएफ हान्जाया एबाराव खाम्फा बरगयारी बिथाङा क'क्राझार लकसभानिफ्राय देरहागोन आरो दरं अदालगुरियावबो जोंना दुर्गादास बर'आ देरहानाया खाथां जानानै दं। मथथे जोङो बिपिएफ हान्जाया एबाराव माने खोब लाखि होननानै बुंजायो। बे 2024 सना माने जोङो सानै एमपि दैखांहरनो हागोन। खोथाया बेनो। बिटिआर दफाफोरनि माखासे दफाफ्रा जाफुङाखै बेखौ बिटिआराव जिखिनि सान्ति सुक्तियाव जिखिनि लिरनानै लाबोफादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै आसाम केबिनेटआवबो पास जायाखै, दिल्लीयावबो पास जायाखै। माबोरै इमप्लिमेन्ट जानो? बिटिआर एकर्डनि सायाव मोनसे केबिनेट डिसिसन जानांगौ, अब्लासो दा बे सुक्तिफ्रा बेनि दफाफ्रा जाफुंगोन। बिटिआर सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव सावरायाखैयानो। बबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुबैदों? बेखौ मिथिनानैबो इउपिपिएलनि आरो आबसुनि आफादगिरिफ्रा दासिमबो बिसोर जेबोखौ मिथियैयावसो जाखानाय। गोरोमोनब्ला बिदि नङामोन। बे सुक्तिया मिथियैयावसो जानाय। प्रमद बर'आ मिथिखाया जेबो, बे हिसाबै बे भुल सुक्तिखौ खालामखादों। सान्तिनि प्रमद बर'आ 2 मासनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय। 2 मासनि उनावनो रिजाल्टनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय। बेहाय रायलायनांगौ जेबो गैया। मथथे बिटिआर दिनैसिमबो आसाम केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै, दिल्ली केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै। बोरै इमप्लिमेन्टेसननि खोथा बुंबाय थानो हादों? माखौ लानानै इमप्लिमेन्टेसन सावरायाखैयानो। मोनसे जे सान्ति सुक्ति जाबाय, मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय, बेनि सायाव आसाम केबिनेटआव दिनैसिमबो खेबसेबो सावरायनाय जायाखै। बेनो। राजि राजाफोरनि सोंनाय माने इउपिपिएलनिखौल' बुंबाय थायो नाथाय बिजेपिखौ जेबो बुङा होननानै बुङो। सरकारखौ सोर सालायदों? सरकारखौ इउपिपिएलआसो सालायदों। जाय मानसिया सरकार सालायदों बेखौसो जों बुंगोन दा। बिजेपियाथ' बेहाय सरकार सालायाखै, लोगोसो लाफादों। आसल सरकार सालायग्राया इउपिपिएल। आसल सरकार सालायदों इउपिपिएल। इउपिपिएलखौ बुङाबा सोरखौ बुंनांगौ? बिजेपियालाय लोगोसो लाफादों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन।
अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।